लोगोफोर पिंलेन हाबदों दसे पिंलेन wow पिंलेन hey guys hello India खुलुमबाय लोगोफोर फाइनाली आङो पिंलेनाव दं लोगोफोर पिंलेन स' बेयावनो गोबां मानसिफोरा फैयो ओमफ्राय बेरायो मालाय मोजां मोननायफोरा गार्लफ्रेन्ड लानानै लाइन मारिफायो सेल्फि लायो स' आंथ' हाबाबो जायाखै गार्लफ्रेन्डबो गैया लोगोफोर सिंगल लाइफ नोंथांमोननि गेजेराव आं पिंलेन देखायगासिनो नै लोगोफोर पिंलेन नै लोगोफोर पिंलेन लोगोफोर पिंलेन नोंथांमोना बुजिदों दा पिंलेन माने पिंलेननो जोबोद समायना आरोखि नै वाव लोगोफोर पिंलेन लोगोफोर नैयाव आं अन दा स्पटसो फैनाय जाबाय दिनै बोसोराव आं फैबाय थायो मालाबा हाबलांबाय थायो लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आं दिनै मोनसे भिडिअ लाना फैबाय नैबे जाबाय लोगोफोर पिंलेन आरोखि पिंलेन हा लोगोफोर नै बिबारखौ नाय वाव बेयावनो माने गोबां मानसिफोरा फैयो आरोखि गोसो गोरबोनि खोथा रायलायफायो गोबाङानो सेल्फि खालामो लोगोफोर पिंलेन सिंगल लाइफ लोगोफोर दिबाना सना नों आंनि सना नों आंनि गोरबोनि सना पिंलेन खिन्थु दिनै बाथ' जरा गैया दाउथु जरा गैया दिनै आं हारसिं फैनानै दं आरो रावबो फैयाखै खिन्थु मालाबा समाव गोबां फैयो दा इभिनिंआव फैगोन सना सिंगल लाइफ मोजां मोननाय गैया सिंगल लाइफ गार्लफ्रेन्ड गैया enjoy life पिंलेन tried it. पिंलेन सिख्ला गैया गार्लफ्रेन्ड गैया स' लोगोफोर दिनैनि भिडिअआव आं एसे इन्जय खालामबाय इन्ट्रेस्ट खालामबाय आं सानफ्रोमबो लोगोफोर इन्जय थायो स' आं सिंगल लाइफ आरो आंहा गार्लफ्रेन्डबो गैया आरो आं हाबाबो जायाखै लोगोफोर नोंथांमोनाथ' दिनै गोबाङानो मिथिबाय जानो हागौ जायफोर आंनि भिडिअ नायदों नोंथांमोना नैबे दारिखौ नुनानै साननो हागौ बिथाङा बोरायबाय बा हाबा जाबाय गथ' गथाय दं खिन्थु नेभार लोगोफोर आं हाबा जायाखै इन्जय इन्ट्रेस्ट गार्लफ्रेन्डबो गैया गार्लफ्रेन्ड गैया माने इन्जय इन्ट्रेस्ट जेबो डिस्टार्ब गैया लोगोफोर इन्जय पिंलेन लोगोफोर पिंलेन सरि लोगोफोर थेंक इउ दिनैनि भिडिअ एसेनोसै लोगोफोर पिंलेन टाटा बाय बाय